बरपेटा रड पुलिसा सेबनानै गोबां लाख रांनि खावनाय मुवाजों लोगोसे साथाम सिखावखौ हमनो हायो। मख'नो गोनां बाथ्रादि बरपेटा रड पुलिसा जायखिजाया आयेन बेरेखा हाबा मावनाय आरो सिखाव खावनाय बायदि बिथिंखौ नोजोर लाखिनाया जेसेबांनो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों एसेबांनो सिखाव खावनाय जाथाया बांसिनै नोजोराव गोग्लैदों। माब्लाबा सोरनिबा न'खराव मानसि गैयैखौ खाबु लानानै न'नि ताला सिफायना नोगोद रां आरो सना रुफा लांनाय, माब्लाबा आइजोनि गोदोनानिफ्राय गहेना सेनानै लांनाय आरो माब्लाबा लामानि सुबुंनि आखाइनिफ्राय मबाइल सेनानै लांनाय बायदि जाथाया जाफ्लेबाय थाबोदों। बेफोरबायदि जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि सुबुंखौ बरपेटा रड पुलिसा संदाननानै हमनायजों लोगोसे आयेननि गेजेरजों साजा होबोदों। नाथाय अब्लाबो बरपेटा रड ओनसोलाव सिखाव खावनाय जाथाया खम जायाखै। बेबादिनो थांनाय हराव बरपेटा रड पुलिसा सिखावनि हेंथायै सेबनायाव बरपेटा जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय साथाम सिखावखौ हमनो हायो। हमनो मोननाय साथाम सिखावआ गबर्धना गेटपारानि बिश्वजित रय, जखलिरपारनि नुरुल इस्लाम आरो निसुखानि आमजाद आली होनना मिथिनो हादों। मख'नो गोनां बाथ्रानि बावैसो सान सिगांबो बरपेटा रड पुलिसा नोगोद रां आरो सनाफोरजों लोगोसे माखासे सिखावफोरखौ हमनो हादोंमोन। बरपेटा रडनिफ्राय पुरन देउरिनि रिपर्ट, समनि रादाब। गरम